गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै दिनै आंनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायनो आं मुस्रि फैमान नार्जारि। मैयानि बङाइगावनि आरपिएफआ उमेश ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ हमनानै लाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मैया बिथांनि मोसौखौ बन्दे भारत मुंनि गोदान ट्रेनआ सौदावना लाना थाङो आरो बे जाथायखौ नायबिजिरसंनानै मोसौनि बिगोमाखौ मोसौखौ हगारनानै रेल लामायाव खारहोनायनि दायाव हमो। मोनथिनो गोनांदि सरासनस्रायै मोसौ हगारनानै मोसौआ रेल लामायाव खारला खासि खालामना रेलनि खारनायखौ हेंथा सोमजिखांहोयोब्ला बेनि थाखाय रेलवे डिपार्टमेन्टनि ल' बायदियै फाइन हिसाबै मोसौनि बिगोमाया 3,000 रां होनांनाय आरो सानसेनि जेलनि साजा मख'नाय दं। नाथाय ब्रह्म बिथाङा मा साजा मोनगोन बेखौ उननि समावसो मिन्थिसिगोन। मैया 35 मास थामहिनबा 2 बोसोर 91 साननि उनाव गुवाहाटीनि मालिगावनिफ्राय कामाख्या गेटसिम गासै 2.23 किल'मिटार लावथाइजों 420 कौटि रां खरसा खालामना बानायनाय नीलाचल मुंनि फ्लाइ अभार ब्रिजखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखेवो। बेवहाय बिथाङा गुवाहाटीखौ एसिया हादोरमानि खोला सानजानि गिबिसिन दरखं बायदि फसंथाननो साननाय खौरांखौ फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे दालां बानायनायाव गासै 18,000 मेट्रिक टन सिमेन्ट, 20,000 किउबिक मिटार बाला आरो 31,200 किउबिक मिटार बायदि बायदि मुवा बेसाद, 7,530 मेट्रिक टन स्टिल आरो 9,930 स्ट्राक्चारेल स्टिल नांदोंमोन। लोगोसे बे दालांखौ बानायनाय गासै सुबुंफ्रानो आसामनि थागिबि होनना रोखा रावजों बिथाङा फोरमायो। बेजों लोब्बा लाखिनानै बिथाङा बुंबावो दि ब्रह्मपुत्रनि साजों सुवालकुसिनिफ्राय पलाकपारिसिम, एयारपर्टनिफ्राय थोंजों कामाख्यासिम थांनो हानाय बायदि फ्लाइ अभार ब्रिज, धारापुरनिफ्राय गुवाहाटीसिम फैनो हानाय लामाखौ 6 लेन, भरलुमुखनि रेलवे क्रसिंनि साजोंबो फ्लाइ अभार ब्रिज आरो लोगोसे डाउनटाउन हस्पिटाल आरो सेक्रेटारि अफिसनि साखाथियावबो गंसे फ्लाइ अभार ब्रिज खालामगोन होनना खोथा होयो आरो बेफोर गासै 2026 मायथाइनि सिगाङावनो जाजोबगोन होननाबो बिथाङा आसा होयो। मैया क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव बिपिएफनि मोनसे गेदेरथार समायखिरा लानाय हाबाफारि जाना थाङो। बेवहाय सानब्रैनि गेजेरावनो इउपिपिएल, जिएसपि आरो बिजेपिनिफ्राय फैनानै बिपिएफआव हाबफैनाय गासै 1,026 गोदान बिपिएफनि मावथिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंलाङो। बेवहाय महिलारि बिथाङा बुङो दि बिटिसि बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो बिटिआरनि मुंखौ सोलायनानै बिटिसि खालामफिनसिगोन। मानोना बिथाङा बुङो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गावसोर देरहासार जानानै सरकार सालायनाय लोगो लोगो बिटिआरनि मुङाबो जोबस्रांना बिटिसि जाफिनसिगोन होनना गोख्रों रावजों बिबुंथि लाखियो। आरो महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ 90% बायजोनि ठेकेदारफोरनो खामानि होनानै बिटिसिनि सिंनि लाइमोनफोरखौ बेकार खालामजोब्बाय होननाबो सोंखारि। लोगोसे इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिखौबो सासे गाज्रि सुबुं होनना गोख्रों रावजों सोंखारि। मुङा मानसिखौ सिनायनायाव हेफाजाब होयोब्लाबो बेयो मानसिनि आखुजों जेबो सोमोन्दो थायाबो जानो हागौ। थिग बेबायदिनो मैया खौबुलुकनि मुंनि सासे एसपिआ जेरैबायदि गावनि समायना मुंजों गावनि आखुखौ फांथेना लाखिनो हायैयाव मैया बिथाङा गावनि एसपि साख्रिनिफ्राय बोखारजाबाय। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा गावनि न'आव खामानि मावनो लाबोनाय सासे गथ'नि मोदोमाव गुदुं दै सारनानै होदोंमोन आरो बेखौ लानानै बिगोमाया बिथां खौबुलुकमिनि सायाव नाजिरा थानायाव 36/, नाथाय गिबियाव बिथांनि सायाव जेबो एक्सन लायाखैमोन, जायनि जाहोनाव आसामनि डिआइजि जेपि सिंह बिथाङा बिथांखौ पुलिस डिआइजिनि हेडक्वार्टाराव रिजार्भ क्ल'ज खालामो आरो जोबथायाव मैया बिथांखौ सासपेनसननि अर्डार फोसावो। मैया नाजिरायाव सान्तुनाथ मुंनि सासे सुबुङा गोबां अफिसारफोरनि सिगनेसारफोरखौ जाल खालामनानै साफायाव 350 रां लानानै भुवा कास्ट सार्टिफिकेट होबोगासिनो दंमोन। नाथाय 100 मोसौ जायोब्ला मोसानिबो फाला बुंनाय बायदि आथिखालाव बिथांखौ रायजो राजाफ्रा हमनानै माजुलिनि फुलुनि पुलिस थानायाव हमनानै होयो आरो असि बिथां पार्थ खारथि बराया बेखौ लाना सोंलु खालामगासिनो थानायखौ सुलुङाव फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांनो दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ नोंथाङा खोनासंनायनि थाखाय फिन आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसबि बड' निउस चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार आरो लाइक खालामनो गुरै खालामहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।